बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै दंफैयो आङो चिरां जिल्ला आनन्द बिटिनि बिसिडिसिनि सिङाव थानाय थाइसुगुरि गामि साखाथियावहाय। दा बेयावहाय मानो दंफैयो होनना बुङोब्ला भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय नांगलबांहा दै बेयाव बेबायदिनो गोबांथार गामिफोरखौहाय ओरैबायदि संहार खालामबायना। दा बे दैखौनो बे गामिनि गोबांथार थागिबिफोरा बेबायदिनो माब्रैब्ला बे दैनिफ्राय बारग'नो हागोन बेखौहाय माने खामानि मावगासिनो दङ। ओमफ्राय बेजों लोगोसे दा बे खामानि मावनायाव सोर माबायदि हेफाजाब होदों बेखौबो आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे देखायलांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां, अब्लानो गासैखौबो मिथिलांजोबगोन। इउटुबारनिसिम गोजोननाय थाबाय बेयाव फैनानै जोंनि मावनायखौ दिन्थिनो थाखाय लांफैनायनि थाखाय। ओमफ्राय बे गामिया गामि दरबा जायो, ओरै थाइसुगुरि, सुदेमपारा, लावख्रि गोरलि, गारला दैथुन आरो सान्तिकुन्जु नेपालफोर गामि दरबा जायो आरो। ओमफ्राय बेवहाय बहुद गोबावसै जों बि दैजों बेवहाय नारानाथार खारनांनायानो खनथामसै। आवगायाव जोंनि फुराना न'आ नैबे दैलाम गेजेरावसोमोन। दा बेनिफ्राय खारखै ओरै नेपाल बस्ति खाथियाव जाहैबाय। ओमफ्राय दा जोङो बिराद हालाय हाफायाव दङ। दा बेवहाय जोंनो अननानै बिनानावा जोंनि रायजोफोरखौ बासायनो थाखाय अनसुंथाइ गावनि जा हायो मावनानै होफैदों। आरो माखासे जोङो बिदिनो पाब्लिकफोरखौ लानानै जों हाजिरा लायाल'सिनो जोङो गावनि बेक्ति माबा हिसाबै बासायथों होननानै जों बेवहाय रायजोयैनो ओंखारनानै मावफैनाय जादों आरो उनाव जाहाथे जोङो प्रमद साराबो अननानै गिदिर स्किम जाहाथे जों थांनानै जुग संसार मोनजानायनि मोजाङै मावना होफैयो। दानि बिटिआर सरखारनिसिम आङो खावलायनाय थाबाय। सेमोनबो आरो बेयावनो जोंना बिनानाव बिना, ओमफ्राय जोंना बे सांग्रां आदैयाबो मावना होफैबावखादोंमोन। ओमफ्राय बायनानै थांदों, बायनानै थांखांबाय। आरो नै देग्लायबो बेखौनो दाख्लै थेदोंमोन आरो बायलांबावबाय। आरो नै दा गोदान दिनै मावना होफैनाय जाबाय आरो उनफ्राव जाहाथे जोङो बेबायदि मोनबाय थाथों, मावना होफैथों। आरो जोङो बे बिनानाव बिनाया ओरै दल'गावआवबो मावना होदों सेमोनबो, आरो देग्लायबो दाख्लै मावदोंनो। आरो ओरैहाय जों बिराद खहा जानायनि थाखाय जों दुखु जानानै दं। जाहाथे बेबायदि जोंनि सरखारखौ जों लुबैनो आर'ज खालामो। दिनै निसिमा ओनसोलनि बे आनन्द बिटिनि बिसिडिसिनि सिङाव थाइसुगुरि गामि आरो लोगोसे लावख्रिगुरि, बिदिनो मोनबा 6थासो गामि दङ। बे गामियाव जेब्लायबो दैबाना जानायाव जेब्लानो बे दैया बारा जायो, लांखा दैया, बे दैया बांद्राय बाना जानानै गामिखौ खुरखालाङो। प्रत्येक बोसोरावनो जाबाय थायो बिसिनियाव। दा मोनसेल' नङा, मोनसे लामाखौ होबथाबा दस्राथिं फैयो, दस्रा बिथिं होबथाबा आरो खर'आव फैयो। थिग बिदिनो जाबाय थानायलाय बिथांमोनहा दाखालि आंनाव गांसे आर'जलाइ सिबसारनिसिम आर'जलाइ हैदोंमोन। बे आर'जलाइ गथायहैनायाव आङो सिबसारजों रायज्लायहैनानै दिनै रायजो राजाखौ एसेबाबो हेफाजाब होनो होननानै आं फैबाय। दाखालिनिफ्रायनो सानथाम जाबाय JCB हरदों, आरो लोगोसे अन्थाइ आरि रोगानो थाखाय दिनै ट्रेक्टर हरदों। थिग बिदिनो रायजो राजाफ्राबो ओंखारनानै दिनै मावबाय। सिगाङावहाय माबामोन, ओरैनो माथावरिल' खोदोंमोन, माथावरि खोनायावबो दंमोन, थादोंमोन। नाथाय नै दाखालिसो माने जिरायथ'नाय गैयै अखा हानायाव दैया एसे बायफ्लंदों। बायफ्लंनाय लोगो लोगो दैया गिदिर थांनायलाय रायजोफ्रा बुंबाय देग्लाय बेलेग धरननि थेनांसिगोन मेदाम होननायलाय आङो JCBखौ हरनानै दैखौ दस्रा फारसे दाननानै हरनानै दिनै बे बोरमा आथिंखौ होथ'दों। जास्ट होथ'नानै बेजोंनो दैखौ बन्द' खालामथ'बाय। माथावरिखौ थेबाय, थेनानै दिनै बल्डार फेन्सिंखौ होनाय जाबाय। बल्डार फेन्सिं बायदिसिना होनो थाखाय जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा हेफाजाब हरदों दिनै रायजो राजा आइ आफाखौ। आरो रायजो राजा आइ आफानि दुखुआव जेब्लाबो दङ सारा अरायबो। जे दुखु जायोब्ला फोरमायनानै लानांगोन, मिथिहोनांगोन रायजो राजाफ्रा। सारनि सेराव बुंनांगोन, बुंनानै लायाबा बोरै मिथिनो सारालाय। आरो सारा BTCआव गामिफोराव अबाव मा जादों मा जायाखै सानफ्रामबो नायनो थाखाय बेहा मानसिफोर दंखायो। जेरै जोंखौ निसिमा ओनसोलाव नायनो थाखाय जों निसिमानि सासे
लिडार हिसाबै गसंनानै दङ दा बेफोरखौ नायनो थाखायनो जोंखौ गिदिर बिबानाव दोनदों जे जोङो दा आं सासे पेरेन्ट बडिनिनो सासे गाहाय जोङो नेहाथारि हिसाबै दङ सासे नेहाथारियाव फर्थ सेक्रेटारि जेनेबा दा बेयाव सेक्रेटारि हिसाबै आङो रायजो राजा आइ आफाखौ हेफाजाब होनो मोननानै आङो जोबोद माने गावखौनो गोजोननाय मोनदों दा आङो बेखायनो जोंनि इउपिपिएल दोलोनि सेन्ट्रेल लेभेलनि लिडारफोरखौ साफ्रोमखौबो आङो साबायखर होदों जे आंनो दिनै नैबे बिबानखौ होनानै रायजो राजा आइ आफाखौ सिबिनो थाखाय खाबु होनायाव आङो इउपिपिएलनि साफ्रोमबो सेन्ट्रेल लिडार बिथांमोनखौ आङो रोजा रोजा साबायखर बावदों दे दिनै रायजोनि दुखु सुखुआव आङो जेब्लाबो दङ रायजोआ जेब्लानो नांगौ जायो अब्लानो लेंहरो आं बेयाव थाङो दा हानायखिनिखौ आं सहाय होयो आरो हायिखौ आङो थांनानै चिफ सारजों रायलायहैनानै चिफ सारनिफ्राय जि हायो बेखौ आङो मावनानै होदों आङो आरोबाव मोनसे थांखि लाबावदों जे निसिमा ओनसोलनि थाखाय जिहेतु आङो बे ओनसोलनिनो सासे दैदेनगिरि हिसाबै आङो मोनसे प्राइमारियाव साननै जिसिबि आरो लोगोसे बिदिनो ट्रेक्टर हमनो थाखाय एसे रां बिदिनो हरनाय जादों अनसुंथाइ बे साननैयाव मोनसे फेसिलिटिनि सिङाव बे साननैयाव बेसेबां नांगौ अबेयाव गाज्रिथार लामा थाबायजायै लामा दङ बा 17 बोसोरावबो जेबो अन्थाइ थाइसेबो गोग्लैयै बै लामाखौ नायनानै आङो रायजो राजाखौ मावना होनो थाखाय प्राइमारिनि दायथ' होदों प्राइमारि आरो भिसिडिसियाव बुंनाय जादों दा बिदि मावै मावै औगुरि फाथाबारि नांगलभाङा जोब्बाय गाबोननिफ्राय नैबे बान्दोआ जोबोब्ला गाबोननिफ्राय नेक्स्ट आनन्द बिटिनि प्राइमारि हिसाबै मावबावगोन आरो मालिबिथा थिग बिदिनो आङो 10टा भिसिडिसियावबो मावनो होननानै थांखि लादों दा बेयाव सोरबाया साननो हागौ राजनितिक लाबालाबनि थाखाय खालामदों होननानै सानगोन नाथाय बे नङा आङो जेब्लाबो दं जे जुदि रायजो राजाया माने नाटक खालामदों होननानै साननो हागौ सोरबाया नाथाय सानखागोन साननाया मानो होनबा राजनितिक जाहैबाय नालाय नाथाय आं गोदोनिफ्रायनो जे रायजो राजानि आइ आफानि थाखाय खामानि मावदों बेखौ जोंनि निसिमा ओनसोलनि मानसिफ्रा मिथिगौ 2004निफ्राय आं जेब्लासिम आइजो आबोबनि आइजो आफादनि आं जुदि बे निसिमानि आफादगिरि जानानै गोबां खामानि मावबोदों आं बेखौ रायजो राजा आइ आफाया मिथिखायो आं खोन्थानांलाया दा दिनैसिमबो आङो पलिटिकेल पार्टियाव थानानैबो आं निसिमानि थाखाय खामानि मावदों आरो मावलांबाय थागोन बेखिनिखौनो बुंबाय आरो रायजो राजा आइ आफाखौ माने बयखौबो आङो खावलायनो लुबैबाय जे जोंहा मानगोनां प्रमद बर' सारा माब्लाबाबो जाथिनि खहा जानायखौ मावनाय नङा आरो बे सासे मानसि हिसाबै रावनिबो खहा जानायखौ मावनाय नङा आरो बिसेसकै बिथाङा बर' रायजो राजानिनो सासे दैदेनगिरि हिसाबै बेयो दुलाराय बर' फरायसा आफादाव मावबोनाय मानसि रायजो राजाखौ सहाय होबोनाय मानसि रायजो राजानि खाथियाव थाग्रा मानसि दा बियो बिथाङा रावनिबो खहा जानायखौ नायनाय नङा मावनाय नङा माब्लाबाबो मावनाय नङा आं बेखौ बुंनो हायो आरोखि मानो होनबा जों 2004निफ्रायनो आं मोनदांबोनाय बे गथ'खौ चिफ जानो हागौ बियो जोंनि उन्दैसिन गथ' बेखायनो आङो बुंदों रायजो राजा आइ आफाखौ खावलायनो लुबैबाय जे नोंथांमोना गावनि गोसो गोरबोजों मोजाङै नोजोर होनानै नाय चिफ सारा मोजां मावदों ना गाज्रि मावदों दिनै सुपार 50 खालामनानै जोंनि गेजेराव सासे माने गोख्रों बा सासे डक्टर इन्जिनियार IAS IPS गथ' जोनोम होदों बिथाङा बिफां गायबा माने मोजां फिथाइ जत्न लायोबा मोजां फिथाइ मोनजायो बेनि थाखाय बिथाङा दिनै बिफां गायगासिनो दङ IAS IPS डक्टर इन्जिनियार गोबां जाबोगोन जोंनि गेजेराव गोरिब गुन्द्रानि फिसायाबो दा दिनै गोबां जोंनि निसिमायावबो सानै साथामा सुपार 50आव मोनहैबाय सुपार 50आव मोननानै दिनै इन्जिनियार फरायगासिनो दङ जोंनि हाथिमारायावनो दं सासे मालिबिटायावबो दंमोन सासे बिथाङा माने गावनि सायावसो फरायनायाबो नङा होमबा दा बेखायनो गोबाङा आरोबाव जोंनि गेजेरावबो जोनोम जाबावगोन जोंनि गथ' गथाय फिसौ फिथाइफ्रा नुलांगोन मोनथिलांगोन नाथाय सिगाङावनो जुदि BPF हानजाया बेफोरबायदि खालामना गालांनायमोनबा जों दाहालागै जोंनि गेजेराव गोबां डक्टर इन्जिनियार IAS IPS गथ'फोर जोनोम जासिगौमोन नाथाय 17 बोसोराव साननो हायाखै बिथांमोना बेखायनो खावलायदों रायजो राजा आइ आफाफोर गावनि गोसो गोरबोजों मोजाङै
बिजिरनानै नाय सोरबायदि दोलोआ मोजां मावदों आरो सोर मोजां गाज्रि मावदों। दैजोंहाय भुगिनांनाय बेक्तिफोर जायहा दै लोमजायो बिसोर मिथियो। बारि बागान थांजोब्बाय। बे बारि बागानखौहाय सोरजिनो थाखाय बेसेबांबा खस्थ'जोंसो सोरजिदोंमोन। मोनसे सिमां दंमोन आदैमोनहा, नाथायब्ला बे सिमाङा माने फैलार जाजोब्बाय आरोना। दा बियो जायफोरा मेगनजों नुगोन बिथांमोनासो मिथिगौमोन। बियो ओरैबायदि गिदिर गिदिर गय बागान थायनाय मानाय दंमोन, नङा होमबा आदै? औ, आंबो नुदोंमोन। ओमफ्राय दा माथो खालामबावनो, दा बे अबस्थायावनो जाहैबाय। दा बेखौ होबथानो थाखायनो नै दा मावगासिनो दङ। दा गोजोनथाव खौरां आरोखि। दा बेखौ मावनो हानायनि थाखाय गायजालायनाय हामोन बियो आवगायाव। सेस दा ने बे थांनाय बोसोराव मावनाय एसेब्लाबो माने रैखा जादों आरो। ओमफ्राय नै देग्लायनि बोसोरावहाय बेखौहाय माने साइडआवहाय जावनानै बुरनानैहाय बेबायदि बल्डार होनोसै आरो हेबनोसै। दायो माखासे गामिनि रायजो राजाफ्राबो ओंखारदों। दा आं एसे नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय डिटेल्स मिथिनानै लागोन। दा नै हाजोआव अखा हाबायथाय बेजोंनो फैयो आरो। बे मेन दै जाहैबाय बियो। दा फैजेनखाबाय नै अलरेडि। ओमफ्राय दा बेखौनो होथेनायनि लाहार फाहार खालामगासिनो दं आरो। ओमफ्राय बे दैया बायफ्लंबाथाय ओरैनि संसार जानाय गामिफोरा एकदमबारे साफा जाहैखायो आरो। ओरै फुरा गामि गोजानो बैफोरो गासिबो। ओमफ्राय दा बेखौनो नै मजबुत मावगासिनो बिथांमोना। बे गामिनि थागिबिफ्रा नै